করতে হবে नरक तामने बगे फेमने तिनो आईएएस ऑफिसर जों बिनि और फाइमानि कायसाना कारण जों जारा कुकार एसोसिएशन रक जत मिलुगु इकोलॉजिकल ब्लॉक नि अंदर 80टा स्कूल दंमनि ओ 80टा स्कूल ना जों जदिबो जानान बेवि रेखा जदिबो हयतो कोनो स्कूल अटेन्ड खैलिया सिनर जों उनको खाइबैलिया आन्दोलन सामिलिं फैलिया तो फानो जों जततको खाइमानि जदि जत फाइयाफानो सिनि म आं आशा खायो जों और जे तिनिनि आन्दोलनाबो सफल खायनि आं आशा खायो किन्तु आगामी दिनो जों मने रेजाल्ट माननाय जों और तुलासीकर इन्सपेक्टर बाय मालाय बिनर हाबि कक सालाइबो जेता गाइडलाइन रक जेता चिनरन गाइडलाइन नंगो बो साइखनारिका हयतो किछुदिन आगे आगरतलाव कयेक मास आगे आगरतलाव एटा डाइरेक्टर अफिस मिटिंग उनको कारणे ব্যাপার দি বেতन बारायनायनि बागै बरक एकटा सेंट्रल टीम नि थानि बरक मनै पाठकना बाबो तिनियाव कक साइखनारिका जदिबो बा जागा प्रश्न खायका साराबो बोसोगंगैमान जदिबो बनो सालि आकग्रक साया किन्तु ब जदि साइमा खादेंगे जोंनो तिनि राजालि रोखोम नं बेतन आगामी दिनो मोसगनाय गार तिनि न ताम ति डेपुटेशन तिनि और जेता उनको डेपुटेशन खैमानि कै सिनर दाबि सनरदोंखा 7टा दाबि सनद दङ सिनि पुइलानो सिनर सिनि दाबि सनद दङ मिड डे मिल कर्मी अर्थात खेजुरि सं दंनाय रंनो उंनिया फानो 18000 टाका बेतन खलायना नांनाय मासिक हेंकाय ते कैसा दङ 10 मास जेता जोंनो और 10 मासनि परिबर्ते जोंनो 12 मास खलायना नांनाय जों ताबक जेता मान दंमानि अ जे किसु खलाय साधारण किसा मान दंफान आबो जों 10 मासनि से मान का जागाव जों 12 मासनि बागै दाबि खायगा बर्तमान ताम हिनाय शिक्षा दप्तरनि थानि जों आवेदन खायगा जों तिनि इन्सपेक्टर आईएएस नि थानि अ कागज जमारिखा हेंकाय 3 नम्बर दङ पेन्सन चालु मा खलायनाय बरकनो जारा मिड डे मिल सं दंनाय रंनो कुकार कर्मी रंनो पेन्सन चालु खलायनाय ना दाबि बो जोंना रखा गे 4 नम्बर दाबि दङ मिड डे मिल कर्मी रंनो साताय खलाय मांगलाक आबो गोबांमा समयो जों नायसिगै नायखा अबतो कोनो चाकरिया बरंना आहायनो कवै संरितनि मानसेबा कोनो समयो कोनो भाबे बरंग आ जागानि नरि रहनान बक आतु एकटा दल प्रचेष्टा दङ आबरक जाते आगामी दिनो यांनानि बागै जों दप्तरनि थानि जानखा शिक्षा दप्तरनि थानि जानखा हयतो शिक्षा दप्तर आबोनि बागै पदक्षेप ना हानाय फुजानि भ्याकेसन अर्थात फुजानि जेता दुर्गा फुजानि बन्दव आ बन्दव अन्यान्य कर्मचारी रक खाइग्लायनो बरक नब बिसिमाया फानो किसापानो खलाय बोनास रेनायनि बागै जों आवेदन बना रखा गे 6 नम्बर खै मिड डे मिल उनको रंनो कर्मी रंनो मासनो बेतन प्रदान खायनि बंनि जे मानमानियाबो मासे न प्रदान खायनि बागै जों दाबि जानखा एंका अनियमित जेता तंमानि मत ताबुक साक जरते अनियमित बरंनो नियमित खलायनि बागैबो जों आवेदन खलायका इन्सपेक्टर आईएएस नि थाने हयतो बतिनि जोंमै कग्रिखा बति किछु खननि मध्य न जेला अफिसआव पाठग्रहनाय जेला থেকে डाइरेक्टर राज्य स्तर सगैनाय एर परे न आबोनि जों किछु ना किछु फल माननाय हिंकै जों बन मन सामान दङ जों उनकोनो शिक्षा दप्तर थानि जों मन आवेदन खायबान दङ किन्तु जों म जुदि सिनि रिप्लाय मे हाजर मालाया हंगाय जों आवेदन खायगा बिन थानि जों आगामी दिनो तेबा आन्दोलन जोरदार आन्दोलन खायनाय सारा त्रिपुरा राज्यनि जतता स्कुल दंमानि जतता आईएएस नि आन्दार जत स्कुल दंमानि इन्सपेक्टर नि आन्दार जत स्कुल दंमानि ओ स्कुल जतनो मथा साखलाय जों सरकार बाहादुर थानी कैसे बिराट एक जानानै रिनानायो इनका आपनो तैनो जों तिनि फैलायमानि इनका तो ताबुक ते आलादा ते कोनो कक सानानि स्कोप गरै इनका आसंना हामबाय बुमंके सागरे आनि सिनि मुंखै दिलीप देबबर्मा इनका आं बरंनो साहाय्य खायो कारण आं साहाय्यकारी हिसाबै बंनि कुलग दङ ओ दाबि सनद दङ तै बरंनि इनकोनो दप्तर थानी पेस खलायरिना बागै बरंनो साहाय्य खायो गबो आईएएस अफिसर तिनि जों तुलासीकर आईएएस